हेलो लोगोफोर गिबिसिनथाराव बासायगिरिफोर जिसुखौ हामबाय होनदों नैथियाव नोंथांमोन नायगिरि जिउ YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय दायो आङो दिनैनि टपिकखौ बेखौनो लादों जे जोङो इसोर फोरबोनियाव भरसा खालामनाय जोङो आरज बा इसोरनियाव मिथिनो मोनैखौ मिथिनाय बा जोङो थाखोमानाय बिसयफोरखौ जोङो फिननाय मोननायनि सोमोन्दै नायगोन बेवहाय जे इसोरनि गोथार शास्त्रआव लिरनाय दङ बेखौ जोङो नायगोन दानो जोङो आङो नोंथांमोनखौ खावलायदों जे भिडिअखौ फुरा नाय स्किप खालामनाङा जेन नोंथांमोना जेसेनो फुरा नायगोन इसोरनिफ्राय ब्लेसिंखौबो मोनगोन आरो नोंथांमोना बुजिनोबो हानाय जागोन आरोना बेनिखायनो फै जोङो इसोरनि गुबै बाथ्रायाव थांनि सिगां इसोरनि बेसेन गोसा रावखौ दिनै नायैनि सिगां जोङो इसोरनियाव गुसुं आरज खालामनि नोंथांमोनाबो आंजों लोगोसे आरज खालामगोन हालेलुया हालेलुया प्रभु जिसु आफा गोजौसिनथाराव थानाय बासायगिरि प्रभु इसोर आफा नोंखौ दानि बे समाव हामबाय होदों आफा दिनै नैबे मोजां समखौ होनायनि थाखाय प्रभु नोंनाव गथायदों आफा दिनै आङो जेरैबायदि प्रभु आफा नोंनि बाथ्राखौ खोन्थानो लाबाय प्रभु आफा बेयाव आंहा गोहो बोलो गैया आफा नोङो आंखौ स्ट्रेंथेन खालामदो प्रभु आफा नोङो स्ट्रं खालामदो प्रभु नोंनि बाथ्रा बुंनायाव आंनि सालायफोरजों गोसोफोरजों लोगोसे थानानै आफा बुंनो हानाय पावारखौ दोनदो आरो जाय बिथांमोना खोनासंगोन बिथांमोनजोंबो लोगोसे थादो जे बिथांमोनाबो आफा माबा मोनसे रोंनानै आफा नोंनि बाथ्राफोरखौ गोसो होनो हानायफोरबायदि प्रभु आफा नोंनि जिउजों नोंनि हलि स्पिरिटनि अनजों एन्जलफोरजों दैदेनदो प्रभु आफा आं माग्लाव बिबारनि बे सुंदर सुंदर बिफानाव गथायबाय जिसुनि आमेन अब्ला जोङो नायनि लोगोफोर बेवहाय फोरबोनियाव भरसा खालामनायनि सोमोन्दै जोङो गोथार शास्त्रनिफ्रायनो नायगोन जेरेमियानि 33नि 3-4आवहाय बुंदों जाहैबाय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायब्ला नोङो आंनियाव आरज खालाम अब्ला नोंनि गाबज्रिनायाव आङो सेंगोन आरो आङो नोंनो महान आरो थाखोमानाय बिसयफोरखौ खोथागोन नोङो दासिम जेखौ मिथियाखै होननानै बुंदों आरोना बेवहाय नोंथांमोनाबो जे माबा मोनसे दिनै मिथिनो लुगैदोंब्ला दिनै नोंथांनि जिउआव बोरै हान्थिलांनांगौ बेखौ नोंथांमोना बुजियाखैब्ला दिनै नोंथांमोनखौ बेवहाय बुंदोंल' दिनैहाय जायफ्रा दिनै आसा खालामनानै थादों दिनै फोरबोनियाव बिदों नाथाय दिनै मोनाखै दिनै नोंथांमोनाबो माबा मोनसे दिनैहाय मोननो हास्थायदोंब्ला दिनै नोंथांमोननि बिमा बिफानावबो बिदोंब्ला बा बिमा बिफायाबो दिनैहाय इसोरनियाव बिबाय थादोंब्ला दिनै नोंथांमोननो निस्सय नोंथांमोननि आरजखौ दिनै खोनासंगोन दिनै नोंथांमोना साननो हागौ जे दिनै आरज खालामब्लाबो मानो मोना होननानै दिनै नोंथांमोना मिथिगोन जे दिनै मानि थाखाय मोना होननानै बेवहाय स्क्रिप्चारावथ' बुंदों दिनै नोंथांमोना आरज खालाम अब्ला आङो नोंनि गाबज्रिनायाव सेंगोन होननानै बुंदों दिनै बे आरज खालामनायाव नोंथांमोना गोसो गोरबोजों बिनांगोन गोसो गोरबोजों दिनैहाय इसोरनियाव गाबज्रिनांगोन दिनै गोसोआव दिनै खालाय थानो मोननाय नङा अब्लानो दिनै नोङो जे थांखिखौ लानानै दिनै इसोरनियाव आरज खालामदों बेवहाय बुंदों प्रभु जिसु ख्रिस्टआ दिनैहाय जायफ्रानो भरसा खालामनानै आरज खालामगोन दिनै बिथांमोननि गाबज्रिनायखौनो आङो सेंगोन होननानै बुंदों दिनै नोंथांमोना साननो हागौ बियो मानो मोना दिनै जोङो नायनो मोनो दिनैहाय आइजायानि 59नि 3निफ्राय जोङो नायब्ला नुनो मोनो 1आव नायब्ला नुनो मोनो 1निफ्राय 3सिमाव नायब्ला नुनो मोनो बिनि खोमाया थसा नङा जे बियो खोनानो हाया दिनै बिनि आखाया गुसुं नङा जे नोंखौ बासायनो हाया होननानै नाथाय जोंनि खुगाफोरनि बे गाज्रि राव रायनायफ्रासो जोंनि आखाइफोरनि गाज्रिनि थाखायसो जोङो मोना होननानै बुंदों दिनै नोंथांमोनाबो स्क्रिप्चारखौ फरायनानै नाय नोंथांमोनाबो बुजिलांगोन नोंथांमोनाबो गोरोंखा दिनै आरो बुंबावदों जे जेम्सनि 4नि 3निफ्राय जोङो फरायलांबा मोननो हायो दिनै जोङो मानि थाखाय मोननो हाया दिनै नोंथांमोना माबायावबो नायनो हागोन दिनै माथाइनि 7:4आवबो होनदों नोंसोर बि अब्ला नोंसोरनो होनाय जागोन नागिर अब्ला नोंसोरनो मोनगोन दरस अब्ला नोंसोरनो खेवनानै होनाय जागोन होननानै बुंदों नाथाय दिनै बेयावहाय नोंथांमोना जे नुबाय दिनै नोंथांमोनखौ बिनोल'सो थिनदों दिनै आरजल'सो खालामनो थिनदों दरस होनोल'सो थिनदों अब्लानो जिसु ख्रिस्टआ दिनै खेवनानै होगोन होननानै बुंदों जोंनि बिफा इसोरा खेवनानै होगोन होननानै बुंदों बेनिखायनो दिनै बेयाव बुंदों जे दिनै नोंथांमोना साननो हागौ जे बिबानो मोनगोन होननानै नाथाय मायाबा दिनै इसोरनिफ्राय न' जायो मानो होनोब्ला दिनै मिथिगौ बिफा इसोरा नोंसोरनो जेखौ होयोब्ला दिनै नोंथांमोना रोंनाय नङा दिनै बाहायनो रोंनाय नङा दिनै फर एग्जाम्पल दिनै फर एग्जाम्पल होनो सानदों आङो दिनै मोनसे ब्लेडखौ दिनै बिमा बिफाया दिनै गावनि गथ'नो दिनै होआ मानो होनोब्ला दिनै बिमा बिफाया मिथिखायो दिनै बे ब्लेडखौ एबा आंनि फिसाज्लानि आखायाव बौगोन होननानै बेनिखायनो दिनै जाय बायदिया दिनैहाय मोननो हास्थायदोंब्ला दिनैहाय बाहायनो रोङा इसोर बिफा इसोरा मिथिखागौ बेनिखायनो आंनि आंगो लोगोफोर दिनै जेखौ नोंथांमोना दङ जे जों दङ बेजोंनो गोजोनदो आरो दिनै बिफा इसोरनियावल' दिनैहाय भरसा खालामदों अब्लानो बियो थाखोमानाय बाथ्राखौबो मिथिनो हागोन होननानै बुंदों बे स्क्रिप्चारनि गेजेरजों दिनैहाय जेरेमियानि 33:3आव बुंलांदों जे दिनै थाखोमानाय बिसय महान आरो थाखोमानाय बिसयखौबो नोंनो मिथिहोगोन होननानै दिनै जोङो जेखौ मिथिया दिनै जोंनियाव गोथार जिउआ थायोब्ला दिनै जोङो जेखौ मिथिनो मोना बेखौबो जोङो मिथिनो हानाय जागोन जेरैबायदि
नाबिफोर दिनै प्रफेटफोरा बुङो जे दिनै नों आरो आंनि साननायखौबो बुंनो हायो नैबेनो जाबाय दिनै इसोरनि थाखोमानायखौ मिथिहोनाय दिनै जोङो जेखौ मिथियाखै आथिखालाव मा जागोन दिनै प्रफेटफोरा फिउचारखौबो बुंनो हायो बेनिखायनो नोंथांमोनाबो दिनैहाय दिनै भरसा खालामनानै आसा खालामनानै दंब्ला दिनै मोनगोन मानो होनोब्ला दिनै जाकबनि 4:3 फरायोब्ला मोननो हागौ दिनै जोंनि साननायफ्रा गाज्रि जोङो जोंनि मोदोमनि हास्थायनायखौसो दिनै जाफुंहोनो थाखाय बियो बेनिखायनो जोङो मोना आरोना दिनै जोङो नागिरग्रोनांगोन दिनै जोङो जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्टनि दिनै थोननाय बायदि जोङो मानिग्रोनांगोन दिनै बिनि बोसोन बायदि बानायग्रोनांगोन अब्लासो जोङो दिनैहाय मोननो हास्थायनायखौ मोननो हागोन आरोना दिनै गोबांथार संसाराव नुयो धोन दौलत थाखा फैसानिल' दिनै नागिरबायनायखौ नुनो मोनो दिनै जोंनि जिउआव जायखौ नागिरग्रोनांगौ दिनै जोङो गियानखौ नागिरग्रोनांगोन दिनै जोङो गियान मोननोब्ला सोरखौ गिनांगोन दिनै फोरबो जिसु ख्रिस्टखौ गिग्रोनांगोन बेनिखायनो जोङो गियानखौ होसोग्रोनि आंनि आंगो लोगोफोर दिनै बे संसाराव थांनानै थासान्दि दिनै जोङो बासायगिरिखौ दिनै जोङो सेंग्रा सिख्ला बा बोराय बेन्थ दिनै इसोरनि बिसा जाया जिसु ख्रिस्टखौ फोथायो दिनै फोथायारि जाबायब्ला फै जों बिनि बुंनाय बायदि आगानफोरनि दिनै नोंथांमोना साननो हागौ जे इसोरा दिनै जोंनि गाबज्रिनायखौ मानो सेङा नाथाय दिनै संसारनि मानसिफ्रा नोंसोरखौ अनाब्लाबो दिनै इसोरा अनो नोंथांमोन बेनिखायनो जोङो बिनि थोननाय बायदि बिनि बोसोन बिनि कमेन्टखौ मानिनांगोन दिनै जेरैबायदि जि हुकुमखौबो लांदों बिनि जि हुकुमखौबो मानिनांगोन आरोना दिनै प्रभु जिसु ख्रिस्टआ बुंदों दिनै नोंनि गासै गोसोजों नोंनि गासै गोसो गोरबोजों नोंनि गासै हानाय बोलोजों दिनै प्रभु जिसुखौ अन होननानै बुंदों नैथियाव जोङो गाव गावनि न'सुंसेखौहाय दिनैहाय अननो थिनदों बेनि ग्रेट कमेन्ट आरोना दिनै जोङो बेखौनो मानिनांगोन दिनै जोङो बिथांमोननि जायफ्रा दिनै इसोरनि बाथ्राखौ बुङो दिनै बिथांमोननि बाथ्राखौबो लानांगोन दिनै जायफ्रा नोंथांमोनखौ इनकारेज खालामदों बिथांमोननि एक्सेप्ट खालामनांगोन नोंथांमोना बिथांमोननि बाथ्राफोरखौ आरो जेरैबायदि प्रभु जिसु ख्रिस्टआ बुंलांदों दिनै जोंखौ फोरोंलांदों दिनै शास्त्रनि गेजेरजोंनो दिनै बिथांनि बुंनाय बायदि मानिनांगोन आरोना दिनै जेरैबायदि आरज खालामनो थिनदों जोङो दिनैसिम बिनानै लानो रोङियावसो मोनाखै आरोना दिनै जोंखौ बिनानै लानो थिनदों अब्लानो जोङो मोनगोन दिनै बेयावहाय बुंदों नोंसोर आंनियाव आरज खालाम अब्ला आङो नोंनो महान आरो थाखोमानाय बिसोरखौ मिथिहोगोन होननानै बुंदों बेनिखायनो आंनि आंगो लोगोफोर फै जोङो दिनै जिसुनियाव खौसेथि जानानै जोङो जिसुखौ नागिरग्रोनि दिनै गियाननि गुदियानो इसोर दिनै जोंखौ नोंथांमोना साननो हागौ जे दिनै सोरबा बायदिया गोसो गेब्लेलांदों जानांगौ दिनै आंखौ रावबो सहाय होग्रा गैला आंनि आंगो रावबो गैला होननानै नाथाय बियो रं नोंथांमोन दिनै जाया नोंखौ सोरजिबाय जाया नोंखौ दादों बियो नोंनि लाइफखौ चेन्ज खालामनो हायो नोंथांमोन दिनै नोंथांमोना दिनै नागिरदोंल'ब्ला दिनै गावनि मोननो हास्थायनाय दिनै गावनि साननायखौल' जाफुंहोनो नागिरदोंब्ला बे मालाबाबो जाया उइदाउट एक्सेप्टिं जिसास Christ, never, you will not find it. So, नोंथांमोनाबो दिनै नागिरनांगोन दिनै जिसु ख्रिस्टखौ एक्सेप्ट खालामनांगोन गोसो गोरबोजों नोंथांमोना एक्सेप्ट खालामनांगोन दिनै नोंथांमोना गोसो गोरबोजों एक्सेप्ट खालामाबा नोंथांमोना मालाबाबो जानाय नङा नोंथांमोनखौ सोरबाया बुजायनो हागौ दिनै बुंनो हागौ नोंनि दुखुखौ नुनानै दिनै नोंथांनि लाइफआव दिनैहाय गाबोन एसे उनाव नोंनियाव गोजोननाय फैगोन दायो बेबायदिनो जाथ'खागोन होननानै बुंनो हागौ नाथाय नेभार मालाबाबो जानाय नङा दिनै नोङो जिसु ख्रिस्टखौ नोंनि गोसो गोरबोजों क्रियेटर दिनै सोरजिगिरि आरो बासायगिरि दिनै आंनि गाहाम लावखार होननानै दिनै नोंथाङा एक्सेप्ट खालामाबा माब्लाबाबो नोंनि साननाया जाफुंनो हानाय नङा बियो मानसिनि बुंनायसो नोङो गाबोननि समाव फिउचारनि समाव गोजोननाय मोनगोन होननानै दिनै जिसु ख्रिस्टखौ नोङो नाजावोब्लासो बिनि बुंनाय बाथ्राफोरखौ नाजावोब्लासो अब्लासो नोंनियाव गोजोननाया फैगोन आरो जिउआव जे थाखोमानाय बिसयफोर जेखौ नोङो आरज खालामगोन बेखौनो मोनगोन नोंथांमोन आं दिनै बारा गोलाव बुंनो सानासै दिनै बे बाइकनि सायाव दिनै खोनासंग्रा नोंथांमोन आरो आं बुंग्रानि जों साफ्रोमबोनि सायाव इसोरा गेदेर बोरखौ दोननोसै आरो जाय लोगोफोर नोंथांमोना नायबाय दिनै भिडिअखौ दिनै लाइक खालामनो शेयार खालामनो कमेन्ट खालामनो दाबाव आं जिसु ख्रिस्टनि दिनैनि बाथ्राखौ दिनै इसोरनि बेसेन गोसा रावखौ एसेयावनो दोनबाय जिसुनि आमेन